सिमला बागान गामिनि रंजालि क्लाबा मुलुगनां आबहावा सान फालिदों। दिनै मुलुगनां आबहावा सान। मुलुगनां आबहावा सानखौ मुलुगनाङैनो फालिनाय बायदिनो चिरां जिल्ला सान्तिपुर ओनसोलनि सिमला बागान गामिनि रंजालि क्लाबनि बानजायनायाव मुलुगनां आबहावा सान फालिनाय जायो। मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै रंजालि क्लाबा बिफां फुलि गायनाय हाबाफारि खुङो। रंजालि क्लाबनि बानजायनायाव गामिनि रायजो राजाफोरनि मददजों बिफां फुलि गायनाय हाबाफारियाव बे साल बागानखौ रैखाथि होनायाव सासे सानै सुबुंफोरा जिउ गोमानोबो गोनां जादोंमोन होननानै फोरमायो। मुलुगनां जे आबहावा सान बेखौ लोब्बा लाखिनानै जोंनि सिमला बागान गासै गामिनि जे थागिबि बिथांमोनहा जयै बिफां गायनाय जोङो बे हाबाफारिखौ दिनैहाय लादों। दा बेजों लोगोसेनो जोंहा बाथ्राया बेनो जाहैबाय माने जे दिनै मुलुगनां आबहावा सान। दा बियो माने जोङो गासै जेनाखि माने इसोरजों सृष्टि खालामजानाय जिब माने जिबि जोङो मानसिफ्रा दंफां लाइफां गायनानै माने बिफां लाइफांनि माखासे मोजां आबहावाखौ लानानै जोङो थांनानै थायो मानसि हिसाबै। दा बे हिसाबैनो जोङो दिनैहाय बे हाबाफारिखौ बेवहाय लानाय जादों। दा बाथ्राया बेनो, गोलावथार बाथ्रा बुंनांगौ दं आं सानाखै। बिसय माने गामिनि सोमोन्दै फंनैसो आङो एसे माने खिथानांगौ निस्सय दंबायदि आं मोनदों। दा बे हिसाबै जोङो जोंनिनो सिमला बागान गामि सिङावनो थानाय, जोंनि बाउण्डारिनि सिङावनो थानाय दा बे साल बागान बिनि साखाथियावनो जोङो गसंनानै दङ। दा बेखौहाय एसे आङो माने बे गामिनि हिसाबै एसे क्लियार होनांगौ निस्सय दंबायदि आं मोनदों। दा बे हिसाबै आङो होनो सानदों। दा जोङो माखासे गोबांथार जोङो बाथ्राफोरखौ मिथियाब्लाबो जेखिनि माने जोंनि आबौमोननिफ्राय जे जोंनि आबै आबौमोननिफ्राय जों एसे माने बिथांमोननि फोरमायलांनायाव, बिथांमोननि खिथाथिलांनायाव जों जे माने एसे मिथिदों। दा बे बाथ्राफोरखौनो लानानै जोङो दिनै बे मिडियानि गेजेरजों, निउसनि गेजेरजों जोङो खेंफोरथि होनांगौ दं निस्सय जों सानदों। दा बे हिसाबै आङो बुंगोन जे जोंनि सिमला बागान गामिया 1927 मायथाइयाव जे माने इस्टाब्लिस बियो जाजेनदों, माने बेवहाय गायसनजाजेनदों। बेनिफ्राय फैयै फैयै जोंहा नैबे साल बागान, दा बे साल बागानखौ 1934 मायथाइयाव जोंनि आबौमोनहा जे माने फरेस्ट डिपार्टमेन्टनि मदद आरो हेफाजाब लानानै बिथांमोनजोंहाय माने ज' जानानै बेखौ गायदों होननानै जोंनि गारजेन बिथांमोना जोंनो फोरमायलांदों, खिथालांदों। दा बे हिसाबै जोङो मिथिदों। आरो बेनिफ्राय फैयै फैयै जे जोङो माने फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो बै समाव मोनसे माने मा होनो 1952 जे बे मायथाइयाव जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे मा होनो बेखौ गनायथि माने फरेस्ट रेभिनिउ जोङो बे हिसाबै 1952 मायथाइयाव जोङो मोननो हादों। दा बेखिनि, दा बेवहाय जोङो माने दिनैहाय बे साल बागाननि जे मेटार, साल बागाननि जे बाथ्रा, बेखौ रायखांनांगौबा माने गोबां मा होनो माने मोगा मोगि जाबोनो गोनां जादों। जोंनि जे सेनियरफोर, जोंनिफ्राय जे देरसिनफोर, जोंथ' दा माने बे गामिनि जों थार्ड जेनेरेसन नालाय, जोंनि जे सेनियरफोर, जोंनि बिफानि बैसोनि समान, बिदानि बैसोनि समान, बिथांमोना सोरबा सोरबा माने बे साल बागाननि थाखाय बेखौ रैखाथि होनायाव माने जिउ खोमानो गोनां सासे सानै मानसिया जाबोदों। बेयो दिनै जारिमिन बायदि, हिस्ट'रि बायदि जोंनि गामिनि थाखाय जानानै थाबाय। दा खोब माने दुखुनांथाव बाथ्रा। आरो दिनैहाय बे साल बागाना बेल' नङामोन, बिनि एसे साहाजों आरो देरसिन बागान जोंहा दरसे दंबावोमोन। नाथाय बै समाव माने माखासे जोंनि बर' हारिनि मानसिफ्रानो माखासे माने बेखौ गाज्रि नोजोर होग्रा मानसिफ्रा बेखौ माने दंस' खालामनानै, दा प्लास माने जोंनि हाखौबो, जोंनि बे जे माने साल बागाननि जे हा बाउण्डार, बेखौबो माने सेनानै माने दस्रा मानसिफोर बेवहाय दोनफैनाय जादों आरो। दा जों नाम मख'नो जों थांला। दा जोङो माबाखौ जोङो जोंनि जे जोंहा गोसोआव, गोरबोआव माने माबानानै थानाय बे गासै बाथ्राफोरखौ जोङो फोरमायजोबनो जों सानाखिसै। दा जोंहा बे जे दा बे सिमला बागान गामिनि राउन्डिं माने साल बागाननि बाउण्डार सिङाव थानाय, दा बियो जोङो दाख्लै माने फरेस्टनि माबायावहाय जों जिपिएस अलरेडि बेखौ खालामखांबाय। दा बियो जोंनाव खुनुरुखुम जों बासायनानै लाखिनो हानाया बे दंबावो जाहैबाय माने 275-80 बेबायदि बिगा दं आरोखि दा बे साल बागाना। दा बेवहाय साल बागान दंजोबो, बाउण्डारा बेखिनि दङ। दा आङो बेखिनि बाथ्राखौ बुंबाय। आरो नोंथांमोननि गामिनि गोबां बेसेन गोसा दंफां दं, नाथाय दिनैसिम नोंथांमोना जोथोन लानानै दानाखै। मानो दानाखै नोंथांमोना? दा जोंनि जे सिमां, जोंनि जे साननाय, माने बेनो माने जोङो इयुन जेनेरेसनफोरनो
जोंहा बेखौ माने जों रैखाथि होनाय हिसाबै जोङो देखायलांनांगौ प्लास जोंनि जेनाखि माने आबहावा बे आबहावाया मोजाङै थानांगौ हिसाबै दा जोङो बेखौ फोजोबनो जों सानाखै मालाबाबो आरो जों बेखौ फोजोबनायबो नङा दा बिनिनो असिलायै जोङो माने फोजोबनायनिनो असिलायै दिनै माने 5 जुन दा जोङो बेवहाय माने गोदानै आरोबाव बे बागान बाउन्डारिनि सिङावनो जोङो माने जे जायगायाव लांदां जानानै थादों दा बे जायगायाव जोङो आरोबाव माने दिनैनिफ्राय जोङो गायनायखौ फिनबावदों आरोखि दा बे आरो नोंथांमोना जे गोबां बेखौ जोथोन लानानै दङ नाथाय गुबुन गामिफ्राव जायगाफ्राव बिदि जोथोन लानायखौ नुनो मोना नोंथांमोना मा बोसोन हरनो सानो मा एडभाइस होनो सानो दा बाथ्राया जाहैबाय मानसिफोरनि जे साननाय हनाय बेखौथ' गासिबनियाबो एखे रोखोम जाया हिसाबै जोङो बेखौ माने इसेबां माने बुंजोबनो जों हाला खिन्थु जोङो गोदो गोदाय आबै आबौमोननि दिननिफ्राय जों खोनाबोदोंमोन जेनाखि माने ओरैहाय बै सामथाइबारि नेसनेल बा रुनिखातानि ओरै साहा बे ओरैहाय थाइखा थिनालि सारियालि बे आवजार थावजार बिथिंहाय गासै माने बे जोंनि बे सिमला बागान गामिनि साल दंफांजोंनो समान समान बे एखे इयारावनो माने गायनाय साल दंफांफ्रा दंमोन होननानै जोंनि आबै आबौमोनहा बुङो नाथाय बेखौहाय माने बिसोरो दा बे जायगानि मानसिफ्रा मानि थाखाय जोथोन लाखिनो हायाखै जों बेखौ जोङो दानि जेनेरेसन हिसाबै दानि थार्ड जेनेरेसन हिसाबै जों बांद्रायखौ मिथिजोबला खिन्थु बेखौ जोंनि जे आबै आबौमोन बिथांमोना जोंनि गामियावनो थाथारनाय हिसाबै आरो बेखौ माने गोदो गोदाय जों गैयै समनिफ्रायनो बेखौहाय माने दखल खालामनानै गारबोनानै बेखौ जोंनि नोजोराव गालांनाय हिसाबै दिन्थिलांनाय हिसाबै बिथांमोननि जे बुंलांनाय बाथ्राफोर जोङो बेखौ दिनैहाय माने फल' खालामबाय थादों आरो गोसोआव लाबाय थानानै जोङो बेखिनि खामानिखौ मावबाय थानाय हिसाबै दा बियो साक्सेस महर मोनदों आरो आङो बुंगोन जे माने गुबुन गुबुन गामिफ्राव गुबुन गुबुन जायगाफ्राव माने खालि हाफोर रायजोफ्राव जुदि दङबा लांदां जायगाफोर जुदि दोननाय दङबा बिफां लाइफांफोरखौ जोङो निस्सय गायनानै लानांगौ आङो दिनैहाय नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों आङो बेखौनो खावलायगोन माने गायनानै लानांगौ माने जोङो दंफां लाइफां गायोबासो दिनैहाय माने जोङो गोबाव सम जिरायनानै थांनानै थानो हागोन जोङो बेखौ मोनदाङो दा दिनैहाय जोङो सिन्था खालामनो जोङो जे हायो दानि जे माने गरम दानि जे माने परिबेस बै माखासे माबाफोरखौ जोङो नायोबा माने जोङो नुनो मोनो जे दंफां लाइफां नि हारा खम जालांनायनि थाखायनो गरमफ्रा बेबायदिनो माने बारायदों दा बेखौ जोङो मोनदाङो दा दिनैहाय जेनेबा सापस बुंनो थाङोबा जोङो माने रायज्लायदावबाय थायोबा बाथ्राफ्रा ओंखारलांनो होननाय बायदि जायो थारमाने जोङो दा सिमला बागान हिसाबै थारमाने जोंनि ओरै साइडजों खुनु माने जाम्फैया खुनु माने दैया जोङो जा जेन'बा माइ गायग्रा बेयो खुनु माने खर' गैयै दै मिन्स माने मा होनो बेखौ झरनानिफ्राय ओंखारबोनाय माने जोंनि जे जायगानि दै बे दैया दंफां लाइफां रोदाफोरनिफ्राय ओंखारबोयो बेखौ प्रेक्टिकेलि जों बुंनो हायो आरो नोंथांमोनखौ जोङो माने समफ्रा जायोमोनबा लांनानै जोङो देखायहैनो निस्सय हागौमोन आरो दिनै समा थिनाखसै खाबुआ थिनाखसै बे हिसाबै दा मालाबा सम लानानै जों थांलायलायनाय खालामगोन दा बे हिसाबै जोङो देग्लायनो प्रमाणखौ प्रुफखौ जोङो मोनबाय जे माने दंफां लाइफां जोंनि एसे खर'जों दंफां लाइफां दानस्रांनानै हादान सिफायनायनि थाखायनो माने जोङो देग्लायहाय फार्स्ट टाइम जोङो माने दैनि अभाबखौ जोङो देग्लाय दैनि अभाबजों जों मोगा मोगि जानो गोनां जाबाय आरोखि नैबे समाव माने जाम्फैया जोंना दासिमबो खोथिया फोनोनो जोंना दैया गैया दाख्लै जों बान्दो मावनो थांबाय अलरेडि नायबाय जोङो फुरा दैया रानजोब्बाय थारमाने जोङो बेखौ मोजां स्टाडि खालामबाय मोजां एनालाइस खालामबाय नंगौ माने जोंनि जायगानि दैया दंफां लाइफांनि रोदानिफ्राय गयो प्लास खांख्राइया माने बै दैयाव थाग्रा खांख्राइया खुरै खुरै बे गोथौआव खुलानानै खांख्राइ गुदुंजों माने निजा फैयो आरोखि दा नोङो हमनानै लादो माने बस्थायै बस्था सानफ्रामबो माने खांख्राइ हमनानै लाङो अस्टार होयै बे हादान साइडनि मानसिफ्रा दा हादान साइडनि होनबा हयथ' माने माबाफ्राव नुयोबा मिडियाफ्राव नुयोबा निउसफ्राव नुयोबा दुखु मोननो हागौ खिन्थु बे साइडनि मानसिफ्रा बस्थायै बस्था खांख्राइ हमनानै लाङो दिनै दंफाङाबो दानफायजोब्बाय साम' खांख्राइ गासिबो जेबो दोनला दा बे हिसाबै दैनि हारा खमायलांनो नागिरदों दा ओंखायनो आङो खोब माने दुखु मोननाय फोरमायबाय जे माने जेन' जोङो बेबायदिनिफ्राय जोंना माखासे डिपार्टमेन्टफोर दङ जेरैहाय फरेस्ट डिपार्टमेन्ट गुबुन गुबुन डिपार्टमेन्टफोर दङ जा बिथांमोनहा जाहाथे गावसोर जेरै हायो एरै माने बे हाग्राफोरखौहाय जाहाथे बेनिफ्राय माने रैखा खालामनानै लाखियो आङो बेखौ सिमला बागाननि सासे नागरिक हिसाबै आरो जोङो दंफां लाइफांनि माखासे माबाजोंनो जोङो थांनानै थानाय हिसाबै आङो बेखिनिखौ खावलायबाय आरो गोलावथार बाथ्रा बुंनांगौ दं होननानै आं सानाखिसै दा बयनिसिमबो आङो बेयाव बाहागो लाफानो हानायनि थाखाय जोंनि सिमला बागान गामिनि मानगोनां गावबुरा दं बारग' हेरमेन दं आरो मोनसे समनि बारग' जोंनि सान्थिफुर बिसिडिसिनि बारग' चेयारमेन बिदा गेदेर दं आरो गुबुन गुबुन बिबानगिरि दैदेनगिरि आरो रंजालि क्लाबनि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोन दङ दा आङो बयनिसिमबो आरो नुजाफैनो हानाय जे मिडियानि मानगोनां नोंथांमोन सारमोन आं बयनिसिमबो बेखिनि बाथ्राखौ बुंबाय आरो जोबनायाव खुलुमनाय सिबिनाय अननाय मोजां मोननाय जासिफिननानै आंनि